नों मोनथिगौ ना हिनजावसानि गोसोआना गोबां गोरलै जायो नाथाय नों बेखौ मालाबा हार्ट खालामोब्लाना बेयो नोंखौ मालाबाबो बुङा जे जेसेबांखि हार्ट जाया मानो जेसां गाज्रि मोना दुखु जाना दं बेयो नोंखौ मालाबाबो बुङा नाथाय सानसे समाव बेफोरखौ सहायनो हायैयाव आं नोंखौ जेबो बुङालासे नोंखौ जेबो डिस्टार्ब होआलासे सिरि सिरि नोंनि लाइफनिफ्राय जोबोर गोजानाव आनज्रायलांगोन आं।